Amno, mati pura tu nak habis dah. Hello everyone, boy kubun nengtangmen kau dan ini kubun mencegadan video ang ni geseger bezeng video naik gini nengtangmen boy kubu borai hornai tabai ampraya dah nih fungni som hasbena nih ruti jaga sindongo ampai munuare onkam जाखांबाय ओमफ्राय आं रुटिखौनो एसे जाफानि सानदों ओमफ्राय बिराद खामानि दिनि मावबाबो जोबनो थाङा नायनोसै होमबा नोंथांमोना नायलांदो ब्लगखौ जोबजासिम गथ'आ ओंखाम जाखांलायबाय ओंखाम सङाखै होनबावो ओमफ्राय मोनो मटुरि होयना होयना नहा होय मोनो नहा मोनो मटुरि होय मुतिलाय सोब लाजि ना नोंलाय मानो होनबाय थानांगौ नामनो ओइ मोनसे बाथ्रा बुंनि आङो सिबो सुगोन न' साफा खालामगोन खालांखार बोख्लायजोबगोन गाद्रा गुद्रा जाजोबना दं अखा हाबाय थानायखाय साफा खालामा होनना दोनबाय थानानै ओमफ्राय दिनै आं खालामजोबगोन ओमफ्राय नोङो ओंखामखौ संनानै जाहोगोन ना जाहोआ आंखौलाय उन्दुनोसैसो आं माबायदि सार दा दसे उन्दुनानै संबाबो जेबो नङा दाथ' रुटि जाखाबाय मुनुआबो ओंखामखौ एकदम फुस्था जानानै लाखाबाय एसे हेल्प होनांगौब्रा हिनजावफोरखौबो होमबासो न'खराव गोजोन सान्थियाबो फैयो ना आं हारसिं मावजोबनांगौबा ओंखाम सं ओंख्रि सं भिडिअ बानाय ओमफ्राय आरो न'बो लिर जिबो सु बोरै जागोन बिदिबालाय दे गोथाव नङाबा मोनसे संदो आंखौ दे संनानै माबा गोथाव नङाबा मोनसे संदो आंखौनो गोथाव नङाबा मोनसे संनानै जाहोदो आंखौ दायो दे मेंनानै दालि संगोन ओंखाम संगोन दालिजोंबो जायो नामा बिदि जायो नामा दालि गोजा जानो हाया लेक्सार मारिबाय थानाङा फटाफट ओंखाम संनांगौ खामानियानो मावखांलायसिगोन आं मा मावखो भगवान ओमफ्राय भिडिअ एसे लानानै होफै होनबाय खोमाखौनो लाया गावहाथ' मावना होखाया मोनसेबो ओंखाम संनो होनायखौनो बिराद गेदेर खामानि बायदि मोनदों बेसे बुरजा लिरखो नोंलाय खनासेल' लिरबाय खनासेल' बेसे लेथ्रा जानानै दंमोन भगवान खालांखार आरि बुस्रिजोब्बाय नै लोगोफोर खनासेल' लिरबाय बेखायनो दादा सार उनाव नैखिजा खनासे लिरबाय दै गांदों आङो दै लाबोदोंमोन गुसु फिल्टारनि रुटि जानानै दैखौनो मोजाङै लोङाखै आं न' माखाखौ नायनाय लोगोफोर ओरैबायदि लेथ्रा जाजोबनानै दङ इ रुमसेखौनो बांसिन लिरजायाखै आरोना दैलां बायथो होननानै अखायानो हागालांलायबाय सान्दुं जें दुंगासिनो ओमफ्राय इ मोनसे रुमा थालांगासिनोमोन आरोना ओंखामखौ संबाय ना सङाखै नोङो आसलते सङाखै माबा बाहेरावसो पार्टि बनानै उन्दुगासिनो गरमाव उन्दुआबा ओंखामखौ जानाङा होमबालाय गरमबा थ' मोनो थ' दै लाबो आया दै बिनायखौनो होफैयाखै आं नायलाय थ' मोनो बानपानी कोइरा देसे हासुबाय सुसु दिसा मोनो पेन्टु हासुनानै न' लिरबाय दं नोंबो तारमाने मुतुरि दै लोंनोनो नो दैयानो आखाइ लेखाफोर नांगौनि देवना होनांगौ होमबा मोनाखै दावा माबा न' लिरखांनायाव हा होबाव ओमफ्राय मोनसे खामानि माव अनोबाथाय आंखौ ओइयाव लबरारि खांख्राइ आरि दोननायाव मुनुनि किलिप दङ फिसा फिसा बे खानाय फैनायखौ खेबखांना हो खस्थ' मोनदों आं मोनसेबो दाइसेबो खानाय फैनो होनाङा आंनि मोखाङाव आं गोलोमफ्रुजोब्बाय लाबनाय किलिपखौ लाबना मारिना ओइ मोनसे थेंबाय थायो आंखौ दे बिदि आगोलावनो खेबखाना लानांगौ रेडिनो दे बादों नामा नों बेखिनिखौनो खानाय फिसा फिसाखौ लांजोब हाब्रु नांलाबाबोथ' आं खस्थ' मोनोना खानाया फैबाय थाबाथाय माबायदि गोलोमफ्रुजोबखो आं अबस्था गैया जोंहा ओंखाम संनोसै थ' ओइनालाय दावा आं खस्थ' मोनजोब्बाय गाबनोनो मानो जाजोबो आङो गाग्लिजोब्बाय लिरखांनायखौ अबे इगो मास्टारनि फानहरसिगोनलै आङो दाउखौ आङो लिरखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजा हासबेन्डआ कुकार सुनांगासिनो कुकारखौ दानि हुनानै होआखैमोन आङो जाबाय
हे भगवान थाव स्लिप स्लिप बोरै नुदो क्लिपखौबो इदिसो मारिना आरो दासो नायबाय आङो मटरा बन्द बानाय दैया ओरैनो थांगारजोब्बाय दासो मोजां नुदो मावना नांगौब्रा इदिनो आं बेसे गोजोन मोनदो दा न' लिरखांनानै आथुर आथुर दुगैनानै ओंखाम संनो टाइम जाबायमोन ना आङो सानजौफु जाबाय नालाय खोनादो फैनाय नैखौ बोथ्रोदनि दा बोथ्रोदनानै थानला बानायखाबासो मोजां मोनगोन आङो एकदम नायनो सुखुवाखै आङो आलाय सिलाय माल बुस्थु रानबाय नै नङा मानो इदि नोङो गाबजिबाथाय थबनो मालाबा फैया रयो गाव गाबजिबाबा हले आङो बाफोर गोदावलाय लांनांगो ओमफ्राय आं गाबजिबा थाब मोनफैया दे बोथ्रोदनि रानखाथारबाय नों मिथिगोन आं मिथिगौ रानखाथारबाय दे नों बोरै बोथ्रोददोंमोन बेखौ सानसेखालिथ' हारसिंनो बोथ्रोददोंमोन नोङो नांगौ दंमोन बावलायलांदों देलै नाथाबाय अबाव थांनांगौ बे कादा थिखां आंनिफ्राय लेखिन आरो नै अबेथिं लांनो नागिरदों जोबबाय खोन्थाग्रोनि आङो न'खौनो आङो रानाखैनो लै रानदो नोंलाय मा मिथिगौ नोङो मा मिथिगौ नै आगानानो आंनि आथिङा नांजोब्बाय इयो दासो लिरनाय इखौ दहायनो लिरदोंना आङो बे कादा ला फुनजाबो नामागोन इयो फुनजाबो जाबाय आरो मा जाबो जाबायलाय दे हाबदान एकदम काप गिलास बायजोबगोन लेरथो आं हमथानाबो थानांगौ ना एसे फावसायबो बनाबालाय माथो जायोमोन ओमफ्राय बुस्थुखौ जेनेबा आवगायनानै दोनबाय बेखौ खुन्टाखौ ओरै गोलाव दोनलायगोन नामा बेखौ सोरबा आंनिया बायबायलै आंनिया बायबाय बालनि फ्रेम फ्रेम मोलायलांबाय मानो इदि खान्दा बानायबाय सिङाव थाथै खिनाव थाथै एसे फावसायबाव होमबा है नोङो नायखौ नङालै एसे फावसायबावलै मानो इदि नोङो आं बिराद माखौ फावसायनांगौ माखौ इखौ बुस्थुखौ सकेसके एसे फावसायबाव इथिंजा इमान जागा मानो दोननांगौ इथिंजा टेबोल गंसे बहाय जालायनाय जायगा दोनगोन नामा सिबहैनाङा ना माइखै सिबनाया नों सिबगोन ना आं सिबगोनलै मा एसे गन्दगललै देलै आं मानसिफोरा मा होनना भाबिसिगोन जोंखौ आं बिदि भिडिअ मालाबाबो होफेरानो फावसायबावनांगौ एसे काटखौबो फावसायबावनांगौमोनसो आंनिबाथ' बेखौ फावसायबोदो काटखौ फावसायलायनांला दे जायखिजाया बेखौल' फावसायदो दे कादा फावसायो दे लासै दै एकदम अरथाबनानै थाबायलै कादा एसे आवगायनांगौ इथिंजा फारनैबो खिजा इथिंजा गरबा हद्राय इमान खमानसिलै लाबोसि थिखांनो हालालै र'लै न'लिनिल'नो आइदि मालायनो हमायो मालायजों रिजायनो हादे आंखौ मालायजों होनथारनाङा आंखौ आं बिराद आं मावनायखौ मालाया मावनो हाया मालाय मावनायखौ आं मावनो हाया मिथिबाय बेखौ ओरै एसे ओरै दोनखाबावगोन मोजां नामा लाबो बेखिथा बाराद्राय गेजेर गांगां दोननाङा बारा गेजेर दोननाङा दोनाखै दे जाखादो जायाखै मा खालामदों नोङो हा बाथोन देनो नामा सासेबा दंलाय सोंजानानै गारसे दालाय अबे गारसेल'लाय मा जानोसै बाथोन देनो नागिरदों नामा बुंबाय ना मोनाखै मा मिनिफैबाय दङ मिथिगोन दालि मोनबाय ओंखाम मोनबाय बाथोन देबानो जाबाय ओंखाम ना ओंखामल' ओंख्रि ना ओंख्रिल' संथारनाय सङाबा बादि बेलेग गैथारा हेल्पआव संनो होबाय नालाय संनो होनायखिनिखौ संबाय आरो उदैया बुंबानो जाबाय आरोलै बिराद अलसिया जाबाय नोङो आगोलावबा थिनलायनाङामोन फार्स्ट हाबा जानायाव बापावै मावजानो बायोमोन इ समाव आङो ओमफ्राय हाबनानै सिगां बाथोन देनाय मा भाजा जागोन मा ओंख्रि जागोन गावसो आथुर लेमनो मानो गैया दा थोद्दा लांख्रां थिनबाबो आगोल ओरैनो थायोमोन नालाय दाथ' ओरैनो थायाना होमबाबो सोलायखायो एसेबाबो अनलायनाया थाबाबो माने खामानिफोर एसे हेल्प होनाय मा होनाया बियो खमायलांखाथारो मिथिखाबाय आं नोंना नङा देलाय है मुसुगुरसो माव डाइलग गोनाङानो
गाजिखौ माला सुगोन बेलायानो सानानो हाबलायलांसिगोन बा मालायसो मुनुआ टपि गानलायनानै जनानै दङ नै अबाव मोनबोनायलाय नाय नै जायाखै ओइ उल्थासो जाबाय हनै इयो अबाव मोनबोनाय इयो कत पाइसा तय मुनु इतु टपि आङो दुगैखांबाय आरोना लोगोफोर मेंबाय जि बुरजा खामानि मावबाय भगबान एकदमबारे ओंखाम जानायनि सम बारलांलायबाय होमबाबो जानोसै सानजौफु बारलांलायबाय आरोना मा मा संखोथाय नायाखैनो रं ओइ मा मा संखो नोङो हो दालिल'थार नायहैनि र' आं मा मा संखो बियो आमनु কি বনাইছি दालि sang दालि आरो কি একোই নাই দেখুন আৰু হা মনো दालिल' संथार दे खन बिमारा नामासै एको संमारथाराखै नामा औ बाथोन देदो नै हालदै बाथोन ओमफ्राय इयो आलु बाथोन खालि दालि हालदै बाथोन ओमफ्राय आरो आलु बाथोन सिफ्लेनानै दोनदों आरोना आंलाय सानदोंमोन एकदम खामानि फिरखाय न'आ आरि लिरनायखाय गोथाव संनानै जाहोगोन खोमा होननानै उपाय गैया ओमफ्राय दा इखौनो जानांसिगोन आरोना जानोसै जि संना दोनदों इखौनो